बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दैबानाजों भुगिनांनाय ओनसोलाव दावबायहैदों। सोलिबाय थानाय दैबानाया उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव जेंना सोमजिहोनायनि जाहोनाव उदालगुरि जिल्लानि जर'खायै नवा दैसा आरो खुलसि दैसा सेरनि सुबुंफोरा बांसिनै भुगिनो गोनां जादों। दैबानाजों खहा जानायनि सोमोन्दै सुलु लानो थाखाय दिनै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो एमसिएलए दिलीप बर'आ दैबानाजों भुगिनांनाय सैबारि ओनसोलाव दावबायहैयो। लोगोसे हा खुरखानायखौ होबथानायनि राहा लानो थाखाय बिफानारि बिबानगिरिफोरखौ बिथोन होयो। আজি আমাৰ ছাৰ আহিছে। আমাৰ এইবাৰ বানত বহুতো ক্ষতি হৈছে আৰু মোৰ কালিংদুৱাৰ সমষ্টিত এতিয়া আমাৰ চিফ ছাৰ আহি কৈছে ইয়াৰ ব্যৱস্থা আমি কৰি দিম আৰু MGNৰেগাৰ যিবিলাক আজি ৰাইজক আমি খেতি কৰাৰ সুবিধা কৰি দিম আৰু পিছত পাৰ্মানেণ্টলি চিন্তা চৰ্চা কৰিম।